खोब दुखुनांथाव बाथ्रा आङो दिनैहाय नैबे जोंनि 12 नं चिरांदुवार समस्तिनि सिङाव थानाय जा लावख्रिगुरि गामियाव दिनै जोङो नुफैनानै खोब दुखु मोनदों जे जोङो दिनैहाय फैयै फैयै खुनथाम बेबादि बाना जाफैनायखौ जों मोननो हादों। थांनाय समावहाय जेरैबायदि बाना जादोंमोन बेनिख्रुइ देरसिन दिनैनि बानाया जोङो नुनो मोनदों आरो बिनि गेजेरजों जों दिनैहाय खोब नैबे जिखिनि लावख्रिगुरि गामियाव रायजो जानाय बेरलां बस्ति गामियाव रायजो जानाय बिथांमोना बिराद दैजों भुगिनांनानै दङ। गोबां न' बां सिलिंखार जानो थांगासिनो दङ आरो दिनैहाय नैबे गामियाव जोंहा मोननै नैबे निज्ला दैया ओरै बे गामिनि लामाखौ बायफ्लंनानै जे सोनाबहा बिराद गिदिर दैया थांनाय लोगो लोगो जा लावख्रिगुरिनि आफाङाव थानाय जिखिनि जोंहा नाकेदारा दङ ओरै सान्थिपुर दङ ओरैहाय रुनिकाटा बे जेसेबांनाखि गामि दङ बे गामिया दिनैहाय खैफोद सिमानि गेजेराव दिनै बे जाथायखौ जों नुगासिनो दङ आरो बिनिखायनो जोङो खोब दुखुनांथाव होननानै जों बुंनांगोन। दिनै बे जायगायाव रायजो जानाय सुबुंफ्रा दिनै मोनसे पार्मानेन्ट सलुसन खालामनो हायागौमानि बेबायदि जेंनाजों भुगिनांगोन बेखौ जों नुदों आरो जोंहा नैबे बानायानो जोबथा जों बेखौ बुंनाय नङा। बिनि उनावहाय आरो जोंहा फाथो बानानो जोंहा आरो मा होनो खासि बानानो आरो बायदि बायदि बाना बेबादि बानाया फैगासिनो दङ आरो बेबादि बानाया फैबाय थानाय लोगो लोगोनो आरो बे गामिया बेबादि गोबां दुखु जारलाजों सैनांनाय बेखिनिया जानो थांगासिनो दङ आरो बिनिखायनो जोङो खावलायनो लुबैदों जे बे जायगानि बे गामिनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे पार्मानेन्ट जिउ खांनायनि राहा मोनागौमानि बिथांमोना बेबायदि जेंनाजों भुगिनांगोन जों बेखौ नुदों। दा बेनिखायनो आङो जोंनि आसाम सरकारानो जा बिटिआर सरकारानो जा बा भारत सरकारानो जा दा बिथांमोननि मोनसे पार्मानेन्ट जायगा थि खालामनानै होनो हायोब्ला निस्सय जोङो बिथांमोननि जिउ थांनानै थानायनि जे राहा बेयो मोनसे रोखा जागोन। नङाब्ला बिथांमोननि थांनानै थानाया खैफोद सिमायावनो दिनै दङ बा खैफोदनि गेजेरावनो बिथांमोना दिनै थांनानै दङ जों बेखौ बुंनांगोन आरो जोंनि जितिदुवार दख'रा एबसुनि सिङाव थानाय नैबे सान्थिपुर लावख्रिगुरि बे ओनसोलाव थांनाय माखासे समनिफ्रायनो थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव नैबे निज्ला दैमाया लोमसावनानै नैबे लावख्रिगुरि गामिखौ गासैबो लोमसावफैजोब्बाय आरो बे गामियाव बे साखाथि बाखाथियाव रायजो जानाय गासैबो न'खरफोरा गासैबो दैबानाजों लोमसावजानानै खोब मोनसे गाज्रि अबस्थायाव भुगिनांनानै दङ आरो बे गामिनि गासैबो हा हुआ बे दैबानानि गेजेरजों खुरखालांजोब्बाय जों बेखौ दिनै नुनो मोन्दों आरो बे जेरैबायदि बे कन्डिसनखौ जोङो नोजोर बोयोबा बे ओनसोलाव रायजो जानाय जे गासैबो सुबुंफोरा बाहाय थांनानै थानो हानाय बा बे ओनसोलाव बेबादि अबस्थाखौ लानानै रायजो जानो हानायनि मोनसे परिबेसखौ जों नुनो मोनाखै आरो बेवहाय जेसेबांनाखि रायजो राजानि हा हु दंमोन दायो गासैबो खुरखाजोब्बाय आरो लामा सामा खुरफ्लंजोब्बाय गासैबो डेमेज जाजोब्बाय जों बेखौ नुनो मोन्दों। दा बेखायनो जोङो खावलायनो सानदों जोंनि बिटिआर सरकार बा आसाम सरकार बिथांमोना जाहाथे नैबे ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे पार्मानेन्ट सलुसन खालामनानै होफैयो बा नैबे दैबानाखौ होबथानायनि मोनसे राहाखौ बिथांमोना थाबैनो लानानै जाहाथे मोजां मोनसे परिबेसाव थांनानै थानो हानायनि मोनसे खामानिखौ मावनानै होफैयो जों बेखौ खावलायहरनाय जाबाय।